लोगोफोर जोङो दाबसे जायगायावहाय थांनो नागिरदों। बे जायगायानो जादों 16 नं निसिमा समस्तिनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय गान्दाबिल गामियावहाय। दा बिथांमोनहा बहुद खहा जादों दानि दैबाना देरनायजों आरो बिसिनि हाफ्रा खुरखागासिनो दङ। आरो मा खहा जादों नोंथांमोना आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोर नै जों दाबो थांगासिनो दङ, लामायावनो दङ, जों मोनहैथ'वाखै। आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था। गान्दाबिल गामियाखौहाय जोङो दा नै मोनफैबायानो होनदो। जोङो दा नै बालागारि जोङो मोनफैबाय। जोङो दसे थानानैनो जायगायाव जोङो मोनहैसिगोन। दा नायलांबाय थादो, नै मोननायसै जायगायाखौहाय, बालागारि मोनबायानो। दा नोंथाङा नायलांबाय थादो भिडिअखौहाय। जों दंफैयो नैबे 16 नं निसिमा समस्तिनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे गान्दाबिलावहाय, गान्दाबिल होननाय गामियावहाय जोङो दंफैयो। दा बेयावहाय गोबां बे दैज्लां बोथोरनि जुब थाद'नाय गैयाजासे अखा हानाय बोथोरावहाय दा बिथांमोना बहुद प्रब्लेमाव भुगिनांदों होननानै जोङो खोनानायखाय जोङो फैदों। दा बिथांमोनानो गावनि खुगाजोंनो बिथांमोना फोरमायगोन। बुंनानै होदों एसे मारै जाया आरो बे दैयाखौ मा होनो? बे दैखौ नांगाल दै होनना बुङो। बियो सिगां दै साबादिल'मोन,
बेनि उनाव आइ दैनिफ्राय ओरै बिदि बारख्लायनानैहाय दा नांगोल दैया बे गिदिर जाबाय आरो ओमफ्राय बे गिदिर जानायजों लोगो लोगो गोबां जोंनि बे गान्दाबिला गामि न'खर दङमोन ओरै बे गासैबो 25-30 घरसो न'खर दंमोन बेयो दैजों गासैबो खारलांजोब्बाय दा आरो नै जोंनि बे खाथियावनो मोनसे न'खरा गय बागान न' थानांसिगोन बेबायदि खुरखागासिनो दं दा न' आरो गोबां बेबायदिनो गामिफ्रा नासयजागासिनो दं दैजोंनो दा नोंथांमोना बेखौ जे एखुगासिनो दङ नोंथांमोना एडभान्स एखुदों नामा मानि थाखाय एखुखो बेखौहाय जोङो बेखौ दैनि थाखायनो हास्लाबनो मोनले होननानैहाय बेखौ एखुखाबाय खाथियाव खाथि मोनफैनायखाय दा बेनि गेजेरावहायनो नोंथाङा दानि जिनाखि बिटिसि सरकार इउपिपिएल सरकारनि बिथांमोनखौ माबा खावलायहरनो सानदों नामा गान्दाबिल गामिया सिगां दैमा दैसा बेबादिनो गोबां समायना जायगामोन समायना जायगाखाय बड'लेण्ड हालामनि मानसिफ्रा निसिमानि मानसिफ्रा दैदेनगिरिफ्रा बुङोमोन बे गामिया निसिमानि उथुमाय होननानै बुङोमोन नाथाय दा बड'लेण्ड जानायनि उनाव बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा फैयो नायफैयो आरो बिदिनो जोङो जेरैबायदि सरकारनि अनसुंथाइफोर मोननो नांगौमोन प्रटेकसन बायदि बायदि नाथाय जोङो बेबादि मोजांथारै मोनफुंनि थाखायनो जोंनि गामिफ्रा बेबादि दैजों होखारजानाय अबस्थायाव जों थांगासिनो दङ दा जोङो बिथांमोननि खुगानिफ्रायनो खोनाबाय दा दैया खाथिनिफ्राय खाथि मोनफैबाय खाथियावनो चार्च हरथात गिर्जा दङमोन दा बे गिर्जा जिरायसालिफोरखौ दा बिथांमोना एडभान्सनो माने एखुगासिनो दङ दा बे एखुनायफोरखौ एसे दिन्थिदो नैबे न'खरनि मानसिफ्रा माने न'आखौ गफायनो गोनां जाबाय ओरै खाथिनिफ्राय खाथि दैया फैगासिनो दङ दा बिथांमोना एडभान्सनो न'आखौ सिफायनो गोनां जाबाय एसे दिन्थिदो न'आखौ नै बेयावनि गान्दाबिलनि रायजोफोर फोरमायनाय बायदिब्ला नैबे आलदां गोजौआ बैयावहायनो एसे गोजानावनोमोन दा थाद'नाय गैयाजासे जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव हाजोनि दै बोहैबोबाय दै देरबोनायनि जाहोनावहाय नैबे खुनै दा नैबेसिम मोनफैबाय दा बारा गोबाव गैले ओरै चार्च दङ गिर्जा दङ दा बिथांमोना एखुगासिनो दङ आरो
स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम आरो गोरोन्थिफोर जादोंब्ला आंनि कमेन्ट बक्सआव हाबनानै नोंथांमोना आंनो कमेन्टआवहाय खोन्थाहरदो। थेंक इउ।